हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअस सिख्लाफोरनि थाखाय आरोना बांसिन सिख्लाफोरा माने खायसे खायसे गोबाङानो बुंनानै खिन्थिना लानो लाजियो थ' लाजिनांगौ दरखार गैया जोंना आदानिफ्राय नोंथांमोना मुलिखौ मोननो हागोन आरोना स्पेशली सिख्लाफोरनि थाखायसो बे भिडिअसआ मानो होनबा खायसे सिख्लाफोरा गावनि नांगौफोरखौहाय लाखुमानानै दोनो बाट बेफोरो जोबोद देहाखौ गाज्रि खालामो आरोना स' बे भिडिअसआनो जाहैबाय माने माखासे सिख्लाफोरा गावनि माहिकिया जानायखौहाय गोबाङानो लाखुमायो आरोना थ' खायसे सिख्लाफोरना मास मोनब्रै मोनबा 6 मास गाहाम थायो दै सिख्लाफोरा सोरनाबा माहिकिया स्टप जानानै खोन्थाना लानो लाजियो बाट खोथाया जाहैबाय नोंथांमोना बेफोरबायदि जादोंब्ला आदाखौ कन्टेक्ट खालामहर आरोना माबायावहाय उदालगुरियावहाय लकेल मुलि नोंथांमोना निसय रिजाल्टखौ मोनगोन 15-16 डेजनि गेजेरावनो रिजाल्टखौ मोनोनो आंबो मिथिया बाट जेनेबा फोरमायनानै होनाय जाबाय बे भिडिअसनि गेजेरजों गोबां सिख्लाफोरानो गावनि माहिकिया स्टप जानायखौहाय माने खोन्थाना लानो लाजियो डक्टरनाव थांनो लाजियो नङा होमबा थ' बेबायदि खालामनाङा सिख्लाफोरा देहाया गाज्रि जालाङो अन्थाइ जालाङो अनेक बेमार सोमजिलाङो आरोना बेखायनो दानो नोंथांमोना जादोंब्ला सोरबा ना गोबाङानो सिख्लाफोरा लाजिनानै लाखुमायो लाजिनो नाङा बेफोरो लाजिनायनि खोथा नङा जोंनि बर' सिख्लाफोरा गोबाङानो लाजिनानै बिदि थायो गोबांखौनो आङो लोगो मोनबोनाय 3 4सो दङ आंनो लोगो मोनबोनाय माने लाखुमानानै थायो आरोना मास मोनब्रै मोनबा गाहाम जायो उनावसो गिनानै मा खालामगोन मा थागोन बेबायदि जायो नङा होमबा स' बेखायनो लाजिनो नाङा नोंथांमोना कन्टेक्ट खालाम माहिकिया स्टप जानायफोरा सोरनाबा आरो माहिकिया जानायाव उदै सायो बेफोरो कन्टेक्ट खालामनो हागोन मुलिखौ मोनगोन आरोना थारैनो 100% रिजाल्टखौ मोनो आरो सोखाजानायखौ मोनो स' लोगोफोर थेंक इउ सो माच बे भिडिअसनि गेजेरजों सिख्लाफोरनिसिम शेयार खालामना होनाय जाबाय आं भिडिअसखौ